माथो नाफाम गुरान बायदिसो नाफाम गेसाव खामानि गैयालै बेदर जाना फैयाखै शाबाश बेटा बहुत बढ़िया माथो नाली आरो मिन्साक्रेम मोनथारनाय नङालै कय टाका salah कय टाका नांगौ 20 TH itu dam 20 TH wow सपना का बाइकर है KTM लगाओ तो यही पर मेरा सपना था यार KTM वाओ नाइस ना यार आप बोलो ना यार झुमका गिरा रे लांनांगोन बेवहाय नै गोबां दं गार्लफ्रेन्ड थाब्ला गुमोन आं नै गार्लफ्रेन्डआनो गैया झुमका गिरा गार्लफ्रेन्ड थाब्ला गुमोन आं सुषमा सपाबो याते या दादार दোकाना सपाबो पूरा मजा टोपी আছে পূজাতে আর কয় দিন আছে দাদার দোকানত আহিলে পুরা পাই যাবি সকলে আহিবি ইয়াৰ দোকানত পুরা মজা বস্তু পাবি বিয়াৰ কাৰণে ল'ব লাগিব আইয়া মাথু বিয়াৰ কাৰণে লৈ যাবলে ভাবনা পুরা বিয়াৰ কাৰণে পুৰা লৈ যাব লাগিব লৈ ল বিয়াৰ কাৰণে পুৰা বিয়াৰ কাৰণে লৈ যা বিয়াৰ কাৰণে ল पुजायाव फैबाय नालाय दा मा खालामनो बे पुजायाव फैब्लाथ' माबा मोनसे जानो लुबैखायोना ओंखायनो पुजानि नामाव एक सावखौनो बुंबाय आरो मोननै ओमफ्राय सासे लोगोनोबो बिदि आरो दैखौबो केपासिटि होनो दैखौबो बिसोरो केपासिटि होखायो आरो मा जेनेबा सेल जानो थाखायनो पुरा केपासिटि होनो बिदों ओमफ्राय जों जानोसै आरो मा एक सावखौनो पुजानि नामाव ओरैनो फैनायनि आरो मा ओरैनो टाइम पासनि सावहाबनोसै गरमा गरम उखुन्दै खुग्लायना दों ओमफ्राय नै जानो तयार दै बथल दंखायो ओमफ्राय दे खाना टेस्ट खानायनाय मादि जादो टेसा मादि टेसा मादि बुङो लुबैनाया हामथारला ओमफ्राय हिर'सिखौ बुंनानै नायला हिर'सि माने हिर'सिखौ बुंनानै लाबाय नै गाइस माने सस्ला खादों नालाय मा थ' गोबाव खालामनासै दा गारिबो मोननाय नङा ओंखायनो थाब थालानो जों जाना लानोसै आरो थाब थालानो जानाय गारि मोननाय नङा ओंखायनो थाब थालानो जाना लानोसै टेस्टखौ दायरेक्ट जानानै खोन्थालाय मादि आयौ मा टेस्टआ मोजां नामा मादि मोजां जाना बुरिया जों बिथिंबो दंमोन आरो गोबां दखान दं ओमफ्राय नागिरबाय थाबाय आं नागिरबाय थाबाय पुरा नागिरबाय थाबाय आं पुरा दखानखौ मा होनो बिथिं मा होनो
पुरा हासुदों नालि मोनामजोबदों बिदि हासुदै बारै बेबो माबो जागोन बे हासुदैजोंनो मोनामजोबो बिथिं थानोनो हाया ओंखायनो मोजां जायगा एसे नागिरबाय बेयाव हासुदै बारै नङा आरो बेयाव जे मारै जाना बे हासुदैजों रिमिक्स बानायना जादों आं गोथाव मोनजादों आं बे जायगायाव थानोनो हाया ओरैबायदि गेसाव हासुला जोबदोंना थ' बेयाव एसे मोजां आरो मोनामा बेयाव ओंखायनो बेयावनो जालांबाय आरो फुजानि नामाव एसे जालांनो थ' बेनोसै आरो मा जानोसै जायै लोङै पुरा थ' गाइस पुरा जायै लोङै फिनिश जाबाय आंना जायै लोङै फिनिश जाबाय ओमफ्राय आं सैथोखौ बुंनि बेयो मा होनो मोजां नङा पुरा मोजां नाङाखै टेस्टखौ मोजां नंथ्रा बिसोरो थारमाने ओरैनो पुरा मान खालामनानै दोनोना ओरैनो पुरा रुनानै बेयावनो दोनो गोबाव सम बेयाव कास्टमार फैया बिदिनो जुग गोबावनो दोनो बिसोर ओंखायनो एसे मोनामलो जादों गोबावनो थायोना फुंनिफ्रायनो ओंखायनो आंनिबा जानो नाङामोन बेयाव आंनि माबायाव आरो पुरा मोजां नङा दै इक्साव जालायदोंमोन मोजां नङा मोजां नंथ्रा एसेबो जाबाय फैसानि बुस्थु होननानै आंबो हामाबाबो जाबाय आरो मा